बयहाबो थांना थानायनि गोबां मिजिं थायो, नाथाय खायसेनि खाफालाव गोबां दुखुथिया जायो। थानो हाया। बेनि मुङा जाबाय सनजित दैमारि, बिफानि मुङा दुलुर दैमारि, गामिया गहपुर हालामनि 1 नं दैमुगुरि। नोंथांमोना नुनो मोननाय बे सनजित दैमारि मुंनि बेरामिया गोबां साननिफ्रायनो बेराम जानानै बेबायदि उन्दुनानै थानो गोनां जादों। रांनि आंखालनि थाखाय मोजां फाहामथाय लानो हायाखै। बिथांहा 2 बोसोर बैसोनि उन्दै हौवासा गथ'बो दङ। रांनि आंखालनि थाखायनो जेरैबो राहा गोथे जाना न'नि एमावनो उन्दुना थानांनाय सनजित दैमारिनि नखरा दा बेरामनि फाहामथाय होनायनि थाखाय रायजो राजा आरो सोरखारनि फारसेनिफ्राय राङारि मदद हास्थायदों। आंबो दिन हाजिरा मिस्ट्रि खामानि मावो। आङो मिस्ट्रि खामानि मावनानैसो हाजिरा मावनानैसो दिनै जोङो न'खराव जोंहाबो फिसाजो सासे दंबावो आरो जोङो दिनै हिन्जाव आरो फिसाजो आंबो मिस्ट्रि खामानि मावो। मिस्ट्रि खामानि मावनानै दिनै दिन हाजिरा मावनानैसो जोंबो न'खरखौ सलिदों। बिनिखायनो आङो दिनै न'खरावबो उफाय आफाय जेबो गैला। हा दंमोन एसे, बेखौबो बन्दक होनानै आङो बे बिजामादैनि बेमारखौ आङो नायदों। गथ'आ दिनैसिम हाबा जानाया बोसोरथाम जाबाय। बे बोसोरथामनि उननिफ्रायनो नैबे गथ'आ ओरैबायदि दुखुथिया जानानै दङ जोंनि नुनायाव। बियो हाबा जानायनिफ्राय दासिमबो सुख सान्थि रायजो मोनजायाखै। बियो ओरैबायदि खस्थ' जानानै दङ। बेमार आजाराव बिनि हौवाया गोग्लैसोनानै दङ। गहपुरनिफ्राय इउरप बर', समनि रादाब।